Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय नै आं दानिसो देखायखांनाया बेनो जाहैबाय पेराडाइस वाटार विल्ला नोंथांमोना शक जानो हागौ जे पुल विल्ला हेभेन विल्लाखौ देखायनायावहाय मा वाटार विल्लाखौसो देखायदों इदि होननानै माने आं दाख्लैनो देखायखांबाय वाटार विल्लानि टुरखौ ओमफ्राय दायो आङो पुल विल्ला नि टुरखौ खालामनो थांगासिनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय नै दायो जोङो थांगासिनो पुल विल्लायावहाय मा होनो बे वाटार विल्लाया सबसे टपाव आरो एकदम सिगांथिं ओमफ्राय बे पुल विल्लाया जाबाय मिडोलावबाबो माने इदि लैथो जिं जिङावनो आरो स' नायलांबाय थादो ओरैबायदि सानदुंना ओमफ्राय सानदुं खामजोबनानै जि गोसोम जाबाय नों जिमानानो सानस्क्रिन लागाय जिमानानो मा लागाय होमबाबो जेबो खाथिनाय नङा ओमफ्राय बहुदानो आंखौ सोंहरदोंमोन बेनि सानदुङा माबा जायोना जाया गरम नंगौना नङा अबभियासलि गरम जायाबा गोजांगोन आरो सानदुङाव बिराद गरम हाव गरम बिराद गरम बेखायनो मा खालामखो फ्रुट सालाद ओमफ्राय माखासे माबा माबि जाना लाग्रोबाय जाना लाखांनानै नोंथांमोननो आङो आरामसे देखायहैगोन दे नेनानै थाबाय दा बरियासो देखायगोन आङो नैबे न' सारि नुलांनाया वाल थालायलायनाया बेनो जाहैबाय पुल विल्ला ओमफ्राय बेखौ हेभेन विल्लाबो होनो खोमा होननाय साइन बर्ड नुदोंमोन आङो मिथिला ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोननो देखायहैगोन माबोरै मा दङ मा गैया ओमफ्राय आरो जिमानखिनि बाजेट मालदिभ्स थांनायनि बाजेट जानाय लोंनाय खरसा बेफोरखौ आङो मोनसे भिडिअआवहाय बिराद मोजाङै बुजायना होगोन आरो जायहा सिमां दङ थांनायनि बिथांमोना अबभियासलि आंनि भिडिअखौ नायबा एसेबाबो हेल्प मोनगोन होननानै आं सानो आरो सोरहा सिमां दङ मालदिभ्सआव थांनायनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिथाहरथार दे बावनाङा थुदो बिदिब्ला रुम टुरखौ नायनोसै नोंनि महरानो आंनि हायना मुलि Hey, hey, hey. Oh, hey, hey, hey. नोंनि महरानो
गोसोआ अहाया अहाया नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै नैबेयावहा दै सै गुदुं ओंखाम जानाय माजानाय दोङो आरो ओमफ्राय बेयावहा वाइनबो दोङो रेड वाइन ओमफ्राय सिङाव मा दोंथाय जेबो गैया बेयो मोनसे रेक ओमफ्राय माबा मोनसे जानोबा ओमफ्राय इयावहा नै इयावहा फ्रिज दङ इखौ लोंबाथाय एक्सट्रा फैसा नांगौ आं उनावहाय नोंथांमोननो बाजेटखौ एक्सट्रा भिडिअ खालामनानै खिथागोन नै माबा माबि स्नेकार्स दा इखौनो बियार होनना सानलायगोन मानसिफ्रा जुस लोंनायखौनो बियार होनना सानलायगोन होनदों आंना नै कका कला ओमफ्राय बिसिना चिप्सआ नै बरिया दासो दुगैखांबाय जोङो गासिबो दुगैखांनानै मिथिबाय दुगैनायखौ बारा देखायबाय थायासै आं बिकिनि गाननायमोन नालाय दा नोंथांमोनाथ' जावलायगोन नालाय सोरबा सोरबा आरो सोरबा सोरबाथ' जेबो होननाय नङा ओइलाय दिनै ओइलाय जों दाख्लै वाटार भिल्लायाव थानाया बै जोंबाय थानाया बेनो वाटार भिल्लाया
ओमफ्राय बे जाबाय पुल विल्ला साइकेलखौ भारा लादोंमोन गाबोन भिडिअ चुप है कौन सा वाइन पिया था नाम भी भूल गया क्यों बोल गया चाय भूल गया क्यों हाँ क्यों मैं भेजूंगा बाद में मैं फोटो क्लिक करके भेजूंगा क्या नाम है वो है ये हम हैं और यहाँ पे पार्टी हो रही है पार्टी हो रही है हाँ So दायो जोङो डिनार खालामनो थांसै फैदो आरोबाव माने वाटार विल्लानि जिथु रेस्टुरेन्ट दङ जेरावहाय जों डिनार लान्च ब्रेकफास्ट खालामो बेयो दैनि गेजेरावनो माने बिथिंबो वाटार विल्ला गेजेरावनो ओमफ्राय बे पुल विल्लानिया जाहैबाय नैबिथिं स' जों बेयावनो थांगासिनो So आं बुंसै दाख्लैनि वाटार विल्लानि जिथु रेस्टुरेन्ट बेयावहा जोङो गोसो बायदियै जेनेबा गोसो बायदियै ज'जायोमोन आरो गोसो बायदि जाजायोमोन लानानै ओमफ्राय बेयावहा रुम नाम्बारा लिरनाय दंखायो माने गावबा गाव रुम नाम्बारखौ नायनानैसो ज'नांगौ आरो बिराद मोजांसिन बियो नै लाइटफोरा जि आराम नायनाय कक'नाटआवसो ना नालेंखरावसो नों मायबा सावनाय जानो नामा बेदर सावनाय चिकेन सावनाय मिडियाम जानायानो जानाय जों बिराद बुरजा जाबायमोन दै लांजोब्बाय बेयाव लांजोबो ओमफ्राय नोंनिया मा उदैया बुङाखै नामा गोलोमजोब्बाय उदैया बुंबाय दिनै लाज मिसबो खालामसिगोन बे जागाखौ ओरै इदिथ' मोनजाया आरो एसां फैसा होदोंना बेयाव लास्ट टाइम माने थिगसे उदैयाव जागा गैयाबाबो दै बेलासियाव जायाखै ओंखायनो फायदा खालामनो नङाबा लस जागोन ना ओमफ्राय बेलासियावबो लस खालामखांबाय माने बेनिफ्राय हरसे दुगैगोन आरो हरसे मा हरसे दुगैगोन हरसे लंथन दुगैगोन सुइमिं पुलाव जि जादों आरो जादों गोलोमनाया गोलोमदों मानिनिया जानाया गोलोमनायाव ओंखारजोबदोंलै नायलाय आयौ सोरबा सोरबा इदि होनलायलायो आयौ जुरुलामाय एसे मोजां आंनो नांगौमोनलै होनना बुंहरलायलायो कमेन्टआव आंनियावलाय मेसेज हरलाय सिगाङावसो नोंखौ होननानै हरनि जाबाय नालाय आयौ आं हाल्लालै सोरो आं बहुत हौवाना हिन्जाव माबा खालामबायलै हौवाना हिन्जाव आनफ्रेन्ड खालामबाय हिन्जावलै कमेन्टफोरखौ नायलाय खालि हरनि सेक्सि नोंहा फट'फोरखौ होबालाय माबाय आं आन्दारपेन्टजों होबायना दिनै आयौ नुवालै इनिया माबा खालामनो स्टार्ट खालामो सोर लिसान इनिया लोगोफोरा बाङाय बेलेग बेलेग स्ट्रेट नङा ओंखायनो बिदि बुंबाय थाना गांखौबो स्ट्रेट बिया गोनां जानाय ओरैनोसो होनदोंलै आयु नायनाय जि मोजां मेगनाल' जोंदो नायनाय जि मोजां मेगनाल' जोंदो खारबायसो पुचु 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 मा पुचु पुचुलाय So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you ओमफ्राय नै बेयावहाय शुटिंबो लाखादों आरो बिदिनो बेरायनो फैथ'थ'यै एसे हलिडेयावनो माथो खालामबाय थानो बिदि होननानै शुटिंबो लाफाबाय स' नोंथांमोना नायनो एक्साइटेड नंगौना नङा कमेन्ट सेक्सनाव